मेगनाव हाबदों आंनाव ओइ मेगनाव माबा हाबदों जेनेबा नोरै खिबानो जिबदों नै नायदो नों जेनेबा सापस नोरै दाखिनि आरोना बेयो खिबु जोबनाय दाखिनि जालिनो आसरित खोथा बेयो आयौ गाइस वेलकाम टु जान्टा फाग्ला इउटुब चेनेल लादोंमोन दिनै आरोना गोजांहां माबाजों गोसोजों नोंसोरखौ बरायहरनाय थाबाय ओमफ्राय बाहाय दङ खामानि मावनानै फैसा मोनबोआखैनो गसाइगावआव कारेन्ट बोहैनानै ना मा होनदोंमोनलाय फैसाखौनो मोनबोआसै हनै मोखां गन्थं जिलानानै फैजोब्बाय मानसिया जेनेबा मा स्टाइल मोनबाय खामानिया जेनेबा हो जेनेबा कारेन्टखौनो बिदि कारेन्टखौ देनजाब बोनांगौमोन नामा ना मारै बिदिनो ओमफ्राय केबेल बोनांगौमोन ओमफ्राय सानसेयाव मा बेसेबांमोन 600 दा 600मोन आयौ ओमफ्राय थाइसे मोनाखै जाहैबाय 600 थाखानि खामानि मावनानै फैसाखौनो ओमफ्राय जेनेबा नों बिराद दुखु जाबायना फैसाखौथ' मोनासै बिल जायाखै जानुवारि बायबाबो जानाय नङा दा बिला होमबा सोंनांसिगोनसो गोजौआव ओमफ्य नों दा जेनेबा मा गेलेदों भाइ थिन पार्टि फैसा खामायबायलै आसोला 4000 दं फैसायानो फैद' माने आदैमोन जोंना दिनैना ब्लगा जाहैबाय जों भाइजों माबा जानो नागिरदों मा होनो दालि नङा खान्थाल बेगरबो नङा जलफि आदैमोन जलफि जों बिराद मजा जागोन दिनै जलफि जलफिखौथ' नुदों मोजां जायो भाइ जों दाउ हा देन्दार जायोना जों दाउ भाइ नों जों दाउ नेरफायनो नै माबाजों थांला माबाबो दंखायो दुन्दियाबो दंखायो दा दुन्दियाजों सिफ्लेनोसै ओमफ्राय बैयावबो दुन्दिया दं ओमफ्राय नैबेयावबो दुन्दिया दं ओमफ्राय दा मा खालामनो बे दैखर जाहैबाय आदैमोन उफाय गैया नैबे जाहैबाय जान्टा फाग्लानि रिल्स बानायग्रा बेयाव बानायो जान्टा फाग्लाया ओमफ्राय बै मोनसे स्कुल नै बे बारबानो बैयाव बानायोमोन आदैमोन जान्टा फाग्लाया रिल्सखौ ओमफ्राय दा नै जोंना बाहाया खामानि मावनानै जेबो फैसा मोनबोआखै थाखा मोनबोआखै ओरैनो बेंगा बसल' फैदों देलाय बेनो बिफाङा मानो होनना बुङोबा दा गाखोनांगौना ओरैनो होनो दान्दाजों हा दे दान्दा था बानाबा लागे फुरा मजा खाबो जानो आयदा लुगैनाङा देन्जार जागोन दिनै मैया नानि दिया मोननो 6थासो हाननांगौ दां गथ'फ्रा अबावबा मोसानो थांबायनो दाना मोसानो थांनायानो सेरफांफोरनिफ्राय थाबायबोनानै नै दै लोंलांबाय जोंनाव ओमफ्राय जलफि जालांदो नानिमोन होननानै जाहोहरबाय आं नानि दिया अरायथामोन दङ लोगोमोन मिस्ट्रिफोर आयौ गस्लायाबो साइनानि बाव देन्जारखा मा सिफांलायबाय आयौ फेनाबो दाखिनि होबावनाय नायदो फेना नायदोब्रा फेना दाखिनि बाव मा सिफांलायबाय दाखिनियाव जेनेबा हा दाखिनियावनो 120 जेनेबा नोरै खिबानो जिबदों नै नायदो नों जेनेबा सापस नोरै दाखिनि आरोना बेयो खिबु जोबनाय दाखिनि जालिनो आसरित खोथा बेयो आयौ दे जामासि जानो थांग्रोदो आं बाल्थिं लायनि नैबेनो बडि बानायग्राया आदैमोन बडि बानायग्रा बे नोरै बुदावन होग्रा बुस्थुआ ओमफ्राय नैबे फायखाना आयदा जलेबि गाबा लागे जलेबि फुरा मजा खाबो आरो आज जलेबि शान्ति आयदा गोखै बुस्थु होनबा खदै गखायो आंना थिंख्लां मोनबावनांगौ होनबाथाय खदै गजोबो आइया थिंख्लाङा जाहैबावगोन र' जाहैनांसिगौ थिंख्लां फिथाइ दिलै जाम्बा मारैथो मबाइलाव थाबाय थाखो नोंलाय खोनायाखै ओइ फाग्ला बैग्रिया गैगोना गैलालै दा मेला जासिनबाय मारै सिथिलाय जेनेबा दे जाम्बा फैद' हा गोसोथोनाय ना नोंना बिजिनि होनदोंमोन नामा भाइ ओमफ्राय दा मा नाम मोनलाय बे बिजिनिया हो अबाव हस्टेल ना लजिं थायो होननाय खोनादों आं
गावनो बिबा बानायना होआबा डाइलग होदों हिनजावफोरखौ जानला मोनला मोनलाबायोलै फाग्ला थांबासो बानायनो होनबानो बानाय जायो हिनजावफोरखौ गिदिर बालु हाब गैजाया नङाबा जानथायना ना साथाम साब्रै आयौ हाब रिसार्च मालाय हनै रिसार्च हरो हिनजावफ्रा सोरबा आंखौबो गोसोथोदो रा रिसार्च नांगौ हरबाय थादों ओमफ्राय दे बाय दे दे ओइखौ आयौ फिथाइसो ओमफ्राय मा मुना मा मुनि बाथोन देनानै जानोसै ना ओरै बाथोन सिग्लिनानै सिग्लिला जोंसै बर' बर'था बर'आनो गैया बर' नाय हारसानिसो ए दुइथा केस हमखांबाय जानथाया केसआव देन्जारखा ओरै केस हमलाबायनायाव এটা দুইটা পানিও দুখাবো আর এটা র র এইটা लोगो गैयिनि जानायानो जायामोन जलफिखौ दिनै जानोसै बाया फैबाय गोजाननिफ्राय फैदोंना बे गसाइगावनिफ्राय खामानि मावनो थांनानै फैसायानो मोनानो दा नङा नोंखौसो मिनि नोंखा आंलाय नोंखौसो होनदोंना माखौ बिगुरा माबा हाबदों उनाव फैसा खामायदोंमोन 4,000 ना मानसिफोरनो मा होनोमोनलाय बेजोंनो अन्थाव बाथाव गारि सेकेन्ड हेन्ड बायनानै हिनजावफोर फरायनो नागिरनाया सेस बदमाद गाबबावबाय बिदि खोथा बुंबाय होनबाय गाबबावबाय गाबदोंसो नोङो आं मिथिखायो दाबो एक्सफोरखौ गोसोखांनानै गाबदों बाया माने ना मेगनाव माबा हाबदों आंनाव ओइ मेगनाव माबा हाबदों जेबो नुवा जलफि साननायफ्रा नंगौसो खननांलायबावगौसो फाग्लासो जागोन अबा फिथाइयानो गैया थाइसेबो आं हानजोबनायसोथ' फिथाइ गैया नों हानजोबनाय दा ओमफ्राय माथो होनो बेखौलाय हेल' गाइस इट्स मी जान्था फाग्ला गिबियाव नोंथांमोनखौ जान्था फाग्ला इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय गासैखौबो नोंथांमोना दा मारै दङ बेखौ खिथाहरदो कमेन्ट बक्सआव क्लिक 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 थुनानै माथो हाबा जलफिखौ हाननो रोङा बिगुरा आंखौबा वा देंदेव ओरै फिथाइखौ नुवा सिनाया फाग्लासो जागोन बिगुरा गोलैदेरनाय नुवाखै फाग्लासो जागोन बेनिफ्राय मानिखाथारालाय जाखाथारगोन आं बेखौ गाइस थाइसे जाखाथारगोन आं आं गलाय देरग्रा आङा दासो ओंखाम जाखांगोन जोंहा दालिजों माबाजों जादों ओमफ्राय माजों खिफिबाय माबाजों फुलकबि आलुमोन नालाय जोंना ओंख्रिया गाइस फुलकबि आलु ओमफ्राय फुख्रिनि ना ओमफ्राय बिदिनो जाबाय दासो जानानै आंखौ नेना लाबोबाय फाग्लाया ओमफ्राय माजों खिफिखो ओंखामसो जादोंमोन आङो जलफि जानो होननानै लिंबोबाय ओमफ्राय जलफियाबो थाइसेबो मोजां गैया जावलियासो बाथोन जागोन गाइस बाथोन बा गस्ला गोदान जोब साफानिखौ लाबो गानफैजोब्बाय आरो बिगुरा आं गैयियावनो फाग्लालै बे मानसिया आं सानथाम सानब्रै गैयियावनो गस्ला लाबोनानै गानफैजोब्बाय नै गाइस फाग्ला मानसि बियो बिगुरा साफा गस्ला लाबो गानफैजोब्बाय आंखौ नागिरलागासिनो बेखौनो बिगुरा मोजांखौ लांफालायाखैमोन ना खामानियाव फाग्लालै बे मानसिया दायो लांफिननांगौखा माबायदि जानो बाहायनो जायाबालाय जलफि फिथाइ जा गोसोम जाबोबायलै माइरिबो नायजाला महरानो गाइस नायजाला महरानो जा गोसोम जाबोबायना खामानि मावनानै सान्दुंआव सोमथाबबोजोब्बाय दुगैनाय थिग गैया माबानाय थिग गैया गाइस नै दा जलफिखौ सुलायबाय आरो ना बानलु जलफि खाजि जासै जोङो मजबुतनो मस गाइस मस खाजि जासै नायम होनलायनाय ओमफ्राय गाइस टेटु खोमोरग्रा दखान अफायबा दङ नामा टेटु खोमोरनांगौमोन मोनसे दङ नै
आथिङाव सिथारमोन आरोना बेयो मोले बे साख्रि मोना होननाय खोनादां टेटु थाबा ओंखायनो खोमोरफिनसैमोन आङो गाइस नै मारै स्टाइलफ्रा बोरो फाग्ला सैथोसो बोरो खालामफिनलाय मिहम गाब दागोन फाग्लाखौ मावजि गोसोम लामायाव बारदग्रा राय दे फाग्ला मोजां हा फिसा हा मिजि आयौ फाग्ला बेखौ जाजोबनांगौ सानैजों होस बानलुआथ' आयौ दासो नायसनबावदां सैथो जारिमिन अन्थाइ मुगा जुगनि नोगोद गिदिर बानलुआबो फाग्ला उदैयासो मोजां जासिगोन बे खस्थ' मोनसिगोन उदैया जेनेबा बेयाव सिख्ला साथिसिम नङामोन जेनेबा नोंसोर खामानि मावनो बांगालफोरा साहा फुदुंनानै लोंहैबाय थायोमोन बांगाल हिनजावफोर लोङो बिएड कलेजाव हाबग्राफोर बिराद साफा दंमोनलै ओमफ्राय कलेजाव सोमोन मावनाया नामा कलेज खाथियावनो रा बांगालपारा दलापारा गामिया ओमफ्राय नों साथिखौ गोसोथोआखै जेनेबा आं गोसो जाना आं बिदियाव इन्टारेस्ट गैथ'वा जेनेबा नों साख्रि गैयाबा हिनजाव लाना लाब गैयाना आजिखालि माजों जाहोनो ओमफ्राय नों जेखौबा हास्थायबा मोनखानाय नंखायामोन ना दालि जाजोबखायो नालाय बिसोरथ' आयाव माइ लामनाय स्टाइला आलदाखा ओरै खना दंलायबावो आया मोदोमफुल फिथाइ बायदिबाव माइ लामनाय स्टाइला नै गाइस मोदोमफुल फिथाइयाबो हाखाया ओरै खना दंलायो हरैजाय जाया थाबा बिगुद जानो लुबैबाय माने आदैमोन जानायनि साखिनायनि आरोना खदै गबाय माने संख्रि होनानै जानायसो बाहाय नोङो जागोन नामा बाहाय जारला आदा खालि खाजिल' लगायना होगोन आं जाया खालि खाजिल' लगायना होगोन आं जाया बिदिनो जोंहा आयंआ सिखारदोंनो दासो उन्दुदोंमोन नामा ओमफ्राय जुलुप जायो हा ओंखामना दासो जादों ओमफ्राय मा होनोमोनलाय लोमजागाबाय बेनोसैना सब समाव हमलायनाय आयं माबायदि नुयोमोनलाय नोंखौ दानजार गोदोनि मा होनोमोनलाय इन्दिरा गान्धी ना मा नुयोमोनलाय न हमलाय इन्दिरा गान्धी ना माबा नुयो होनदोंमोन ना दे हमनाय वाव हमनाय वाव खालि वाव लुकिं वाव जलफिखौ जानांगौ लोमजानाया मोनो गोखै बुस्थु जानांगौ नङाबा दा मोनायाव वानसो फिसा सामथिं लायाबा मैया नों सामथिं लानानैसो थिक उन्दुनो हादों नङा ना नों सामथिं लाना मुलि लोंबावगौ नामाखो मैया लोंदों जादों लागाय दाउ बयलार नङा दे मैया मैयानि सामथिं लादोंमोन आरो ना फिसा ओमफ्राय आयंआ फिसा लानानै उन्दुबाय आंहाबो उन्दुबाय फिसा लानानै ओंखाम जाबाय सिगां फिसा लानानै दा जिखुनु जाया आरोना बेफोरखौ बारा दादोंमोन जों जलफियाव सुरु खालामदों नालाय जलफियाव सुरु खालाम PM लोंगोन दा मोनायाव 8 PM दाउजों मा दाउ लकेल बयलारजों 8 PM लोंनांगौ 8 PM लोंसै सानैजों गंसेया थोयोलै क्वार्टार बांद्रायो माने नै आदै जोंना जलफिया देखांबाय माने दा बानलुल' फिनिसिं जानांसिगौ ना दा बाया बानलुखौ देसिगोन आं जलफिखौ देजोब्बाय देन्जार देबाय आं जलफिखौ सालाखा बानलुखौ देलायबाव बेखौनो हाबालै जाम्बा माने आं नायोसो मा बुस्थु बे नङा माने बानलु देनाय आयै गगायानो दाबो हामगायालै आयं मा जानांगौ जाखो हा जुमब्रा जानांगौ गाबोन जागोन जुमब्राखौ जुमब्राखौ गाबोन जागोन माने जुमब्रा जाबा गगा मोनो र' नायनां नंगौना नङा बुस्थुआ आयदे जानायाथ' जानोसै गोथावनो दुन्दियाखौबो देफाबाय दुन्दियाखौ बे जायो दुन्दियाखौबो देफा आनै जायो
जों सानैनि आरोना बे मेनेम लायसै बानलु गुन्दै नांगौमोन दंखायोमोन मस बानलु गुन्दै दंमोन नांगौ हालदै होआ हालदै होआलै बेयाव फाग्ला थाव गैला थाव गुबै होआलै जौलिया मोदोमनाय बिराद गोथाव मोदोमबाय ना पियास बिलाइ बेदरबाबो जायो सामब्राम बेदर पियास ओमफ्राय सामब्राम पियास बेदर rung gini color gini kayak ini orang jago juga nih juga bahasa sih men gurun ya dagang angkau nenge dejas kembang le hunai biji di nama rung saya hasil di juga ya tap di nak kora मेगना हाबलाबाय नामा मेगना हाबबा संख्रि होबानो जाफिनो जेबो जाया दाखालि जानाय बायदि जासिगोनलै जानो लुबैनाया हामलायलांला नायनाय नांगौ गेब्लेयाखै दाबो गेब्लेबाय फारा मस Ibaratnya, lugunya ada man. Jadi sebenarnya lugu itu semua. Allah ya dan, dilengnya. Beliau karsen jadi ini modal tam ada. Beliau tu jangan cantik. Masih berayong. Sina kamu lihat mbak? Sina, Syukur sih. Ayat no ses. Tahu segini deh. Syukur. Nayung. Rohang main ini. Mana dia ni lah. Tahu apa ya ber? Ayo. Siapa tahu kan? Nak kan ni? Siapa tahu kan apa? Tahu apa? Masih sih bisa dong. Kau kira lena. Banlu cing tanpa. Ayo. Kau orang kabar berjalan itu belum oh boleh gila tanya. Alah, gua cari ni jadi gambar belas. Moye. 소만제. 자네네 삭시네네. 네. 자네 줄시야. 싸블? 그러나. 그 통통네 너무. 잭샤 자바이나. 싸블. 우디가 한번 자이 누아. 우디만 자바이 누아. Saya benua binat gaya. Sakrus gede mau naik. Mani lem janai gaya na yang sakrus itu dong beri mansina lah. Gede ni mansina. Adon. Show. Ayo. Tish. Jadi jalan bayi nuah yang. Dagalang negelang ke. Tender kabar ni mana?
गामलासोमोन आयो बे बांद्राय जायाखै आं बांसिन जाबाय सुजु बांसिन जादों मुयम Boriah. Ada. Gantong goलोम लायबायलै फाग्ला गन्थं गोलोम बा मा होनोमोनलाय हिनजाव गनद्रा हिनजाव मोनो होनो जाम्बा बे गन्थंआव गोलोमो हिनजाव गनद्रा हिनजाव मोनो मोजां मोनो नंगौना नङा गोदोनि खोथासो आबै आबौमोनासो होनदोंमोन Ada. Lugaina de. Lugaina. Ngade mole. Moye. Là cái để lý vào đâu có đấy. Là cái mùi. Ở đây, dạ đây. Mùi. Ở đây. जानायाव 10 जानाया जोब्बाय जानाय माबाया जोब्बाय दा जाखानानै बलि गेलेयोसो आरो नादोंमोन बैयाव बलि गेलेयोसो बेयाव दा बरिया हिबि जादोंमोन उदैया लावजोब्बाय आदैमोन दिनैना भिडिअआ बेनोसै आरो ना मोजां मोनबा कमेन्ट खालामदो लाइक खालामला बायदो आरो ना अनाबालाय मायावथो नङा बेनोसै दिनैना भिडिअआ आदैमोन थाथ'दो बलि गेलेयोसो जानथायाबो जुदा गानसो बलि गेलेयोसो आदैमोन Bye bye.